फिसाजो खासि मोननाय बार्थडे बय औ हेपि बार्थडे नोंनि साननाय हनायफोरा गासैबो माने जाफुंथो आरो न' ओमफ्राय फारसेथिंनि मोननै निला मासुना जाबाय दे माने गाइस निला माखौ बिजि होना लाना फैलायबाय दिनै आंनि बार्थडेबाबो इमान माबा नङा खुसि गैया फैसानि बहुत टेनसन जादों ना मानो होनबा दा मागो बोथोर मोनफैबायना बिराद फैसा होनो थाखा दङ दिनैबो होन्दों जानिला जाय फैसा होदोंमोन खिन्थु नांगौ समाव होदोंमोन खिन्थु इसोर भगबानथ' न' जाय नांगौ समाव फैसा होयो खुद बेफोरखौ लाग्राफ्रा भगबाना सानना लानांगौ खिन्थु न' नांगौ समाव होफिननो हानांगोन इसोर जोंना दा थुब्रायनो हायाखै मा खालामनो उपाय गैया नङा होमबा सुनांगोन दे बुंनानै दाख्लैनि खनसेनि गेजेर जादों ओइ पास खाल जानाय दे गाइस आंनि भिडिअ'थ' जाबाय मा फेमिलिनो आरोना फेमिलि ब्लगखौनो होनजायो थ' जाय बिथांमोना फेमिलि ब्लग नायो बिथांमोना नायबानो जाबाय थ' आं गासै फेमिलिनि गासै बाथ्राखौनो शेयार खालामो आरोना ओंखायनो दा नै जाबाय थानाय कन्डिसनखौबो नोंथांमोननो खोन्थायो मानो दा आंनि जानि न'खराव थारमाने बहुत प्रब्लेम सोलिगासिनो दंना आरो दुखुबो जादों आंनि बार्थडेबाबो ओरैनो टाइम पास ओरैनो होफ्लायबाय आरोना भिडिअखौ बार्थडेबाबो ओरैनो सार्टिफिकेटनि रियेल नङाबाबो आं जा थारमाने न'खराव आरो आयंलानिनो आदा थारमाने बेमाराव गोलैना दं आरोना सासे लिभारनि प्रब्लेम जादों एसे बहुत गोबाव जाबाय जोबोद दुखु नांथावना बेनिखायनो मा खालामबा मागोन जायो आरोना उपाय गैया मानो इसोरनि अननायावसो मा जासै थ' नोंथांमोनाबो एसे आदानि थाखाय मोनसे प्रे खालामबानो जाबाय इसोरनि सेराव थाबैनो हामो जाहाथे थ' बिनिफ्राय आरो न'खराव थारमाने सासेनि उनाव सासे जागासिनो दङ आरो न' बेमारा फार्स्टआव मा जादोंमोन जानि न'खरावनो आरो आदा जादोंमोन आंनि आदा बे टिबि बेमार जादोंमोन बिनिफ्राय नेक्स्ट आरो बिनिफ्राय आयं दादा बिनिफ्राय बियो पेरालाइज जादोंमोन ओमफ्राय आरो नेक्स्ट आरो खासे आदायाबो बिबो ओमफ्राय माने इसाग्रेनि किडनि स्टन जादोंमोन आरोना बे इसानो जादोंमोन इसाग्रेनि सानै जाबाय बिनिफ्राय आरो आंबो एसे प्रब्लेम जादोंमोन गेस्ट्रिकनि एसे हामजोबनाय बिनिफ्राय आरो दा नेक्स्ट दा नै सासे मा होनो इखो आदाया मा होनो लिभारनि एसे प्रब्लेम जाना दङ बहुत सिरियास होनो आरोना दाख्लैबोसो मिडिकेल लांदोंमोन खनसे भिडिअ होदोंमोन आं खनसे मा फिसा जानायाव बेनिफ्राय बेबायदिनो फैसा थाखानि बहुत प्रब्लेम जाना दङ इसाग्रेनि हायद्राबादआवबो लांदोंमोन हायद्राबादावबो लांनानै नायना फैबाय बहुत फैसा खरसा थांबाय आरोना थाबैनो मोजां हामोबाथाय मोजां जागोन आं गासै बाथ्राखौनो शेयार खालामो नालाय फेमिलि ब्लग नालाय ओंखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आंनि बार्थडेजों लोगोसे नोंथांमोना विश खालाम बिनिफ्राय आंनि आदानि थाखाय नोंथांमोना प्रे खालामबानो जाबाय अननानै इसोरनि सेराव थाब हामो जाहाथे थ' जोबोद दुखु नाङो आरोना न'खरनि सासे सोरबाफोर बेबायदि बेमाराव बा माबाफोर जानानै गोलैना थानाय नुयोबाथाय थ' ओंखायनो थाब हामजानो लुगैदो नोंथांमोनाबो एसे प्रे खालामना जाबाय जोंहा दानि थाखाय आं बे ब्लगनि गेजेरजों बानायनाया बेनोदि आं थारमाने प्राय फेमिलि ब्लगखौनो बानायो बेनिखायनो शेयार खालामनो लुगैनानै शेयार खालामो आरोना गासै बाथ्राखौनो थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो बेफोरबायदि बाथ्राखौ मानो शेयार खालामदो मानो होनना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना आं फेमिलि ब्लगखाय बेफोर बाथ्राखौ शेयार खालामो आरोना थ' हेल' फ्रेन्ड्स दिनै जोंहा टुकुलुखौ बोला टुकुलु जोंहा बाबाखौ सारप्राइज होगोन दै दिनै मा बाबानि बार्थडे नंगौना बाबानि बार्थडे नायसन इसा बाबाखौ नेगासिनो इसाबाया मोनफैला टिक्लिखौबो बिजि लांनांगो जा गामियाव न बिजि पे थुगोन नोंखौ दिनै दै मोनथाम बिजि थुगोन बासा मा खालामना लाखिगोन लोमजाबा सेस गैला होमबाना आखाइ फारनैयाव थुगोनदां ओमफ्राय आरो फिन्दौ मोनसे मा गोदै लाखिनो हागोन ओरैनो लाखिनो हाया आरो बिजि थुबा आयै बाबा फैबा बाबादो पिउ होलांसै दै जोंहा बाबाखौ सारप्राइज होखांनानै न' जेबो गाखोना दोनदो गसं होना दोनदो नैया माथानो मोनसे पार्सेल आं अर्डार खालामदोंमोन दिनै एकदमबारे तारिख मथे फैबाय 10 तारिखआव माथानि नकलि आरो हेपि वाला बार्थडे बोरै माथा लायना थांबाय नामा नैया हेपि वाला बार्थडे माथानि केक गैया इनथ' आं खिथाखादो दहैनो केक गैया नैया नायाखै आङो नों नायनानै माबानांगोन सला गांनै दोङो आक' फेसबुकनि सार्टिफिकेट बार्थडे रियेल नङा नङा होमबा रियेल नङा माने
जिबनाव दिनैसो फार्स्ट बार्थडे बार्थडे होनदो आरो iya फिसाजो खासि मोननाय बार्थडे बय हेपि बार्थडे औ हेपि बार्थडे नों हेपि बार्थडे नि थाखाय बिसोर जिनामाव खानसेल' दिनैसो फैसा गैया केक बायनो दा खनसे बिनि बार्थडे आं केक फिसा फिसा 20 थाखानि लाबोगोन खिन्थु मेरे पास पैसा नहीं ना इसलिए खरीद नहीं पाया माबा iya बार्थडेनि मा होनो इखो बोर होनि र' आंबो नोंनि साननाय हनायफोरा गासैबो माने जाफुंथो आरो न' ओमफ्राय थब थबनो साक्सेस जानो हाथो फैसा बुरजा बुरजा फैथो फैसा गोनां जाथो आंनो ओमफ्राय मोजां मोजां बुस्थु होनो हाथो सार्टिफिकेट बार्थडेसलै बार्थडे नङा बेसेबां बोसोर जाखोमबा 25 प्लास जाबाय बेसेबां बोसोर जाखो इखो बागरलायो आक' 5 प्लास जाबाय नोंथांमोना साना दिनैसो फेसबुक बार्थडे आंनिया सार्टिफिकेट बार्थडे थौ थांसै थौ जाबाय थौ नैला जानिया माया बिजि मोनसिगोन दे बिजि वा स्टन सुग्रा लानोसै मन थिं नै बुस्थु माबाखौ सुग्रा औ थिं नै 5 केजि हागिस दोङो माचना 4 किलो 900 जागोन आरो 1 केजि खम माबा खमायना होबाथाय माचना सलायाबो माचना गाबा दे फार्स्ट बिजिखाय माचना नीला আজি प्रथम माचना गाबगन गाबना दे माचना माचना गाबना सिथा गैला दसिन जायसन हा ओ इनके सायाव सुना नागिरदों र रमी तुमी सरमी ना दे जाबाय माने गाबा लांबाय जाबाय फारसेथिंनि मोननै नीला मासना जाबाय दे माने दे बिजिनो फैनायावबो साहा मोनलोंबालाय मा नांगौ न मा बिजि होनायावबो साहा मोनलोंदों बिस्कुट नांगौ जाबाय जोंनिया बिजिया गेदेर बेयो ना बिजि होनाया तो नैया माबा होनाय आङो गिफ्ट होनाया बार्थडे गिफ्ट होनना बुंदों आखाइजों मिथिलु गान तारतारि खमाया खमाय गैथ्रा बेसेराया दिना ओ भाई कम दामनि जाब मोनसाबबाय 200 टाकानि जाबाय सलानो गैथ्रालाय बेसेराना आं सिख्लायाव गोसथोलायनाय टाइमाव बायनाय सलाखौनो गानबाय थायोमोन ये देखो गाइस ये देखो सिनायफोर दङ नामा नाय नहीं गया दे जाबाय दे होमबाना न दायनाय लायसिगोन इखिना हो बाकी इखिना हो Thank you, Hansik. Thank you so much, guys. Oh, हिन्जावफोरनो गाज्रि जाखायो गांनै सला आरो गाव बायना लानोबाबोथ' बायना लाखायानो फिसाजो आरो हिन्जावनि थाखाय बायबाय बेनिखाय आंहानो बायना होबाय आरो इनि फैसाजोबाबो आंथ' आरजिखायानो इनि आरजिनाय So guys, ini video bikinannya नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय आरो इउट्युबावबो नाय फेसबुकावबो नाय फेसबुकनिखौ फल' खालाम आरो इउट्युबनिखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ सो माच गाइस माबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय